पौलुस झूठा है जिसने आप लोगों को भटकने में मजबूर किया। कलीसियाएं भ्रष्ट हो चुकी है और परमेश्वर की आज्ञा पर नहीं चलती। कोई भी नहीं है, बस मैं हूँ जिसका आप आज्ञा पालन करने के लिए बाध्य हैं। ऊपर वाला इसका साक्षी है जिसकी घोषणा मैंने कर दी है। क्रिस्टनि बिसाफोर दिनै नोंथांमोननो लागै मोनसे गोबां गिथावना मोनसे भिडिअ लानानै फैदों आरो बे भिडिअखौ नुयोब्ला नोंथांमोना मोनथिगोन जे थारैनो बुहुमाव मा जामारदों। थारैनो ख्रिस्टियानफोरनि उल्थायै ख्रिस्टियानफोरनि बाइबेलनि उल्थायै माबायदि मानसिफोर फैगासिनो दङ बेखौ नोंथांमोना मोजाङै मोनथिनो हागोन। दा बेवहाय दिनैनि भिडिअआ नोंथांमोननि थाखाय गोबां इन्टारेस्टिं जागोन, गोबां नलेजेबल जागोन, जेरावहाय सासे व्यक्तिया गावखौ बुंनानै लादों जे आंखौ जिसु ख्रिस्टआ थिनहरदों होननानै। येस, जाय व्यक्तिया बुंनानै लादों आंखौ जिसु ख्रिस्टआ थिनहरदों, आंनि बाथ्राफोरखौ नोंथांमोना गासैबो बुंनाय बाथ्राफोरखौ लाजोब आरो आं जेखौ खालामो बेखौनो खालाम होननानै बिथाङा बुंदों मेडियानि गेजेराव। दा बेवहाय नोंथांमोना जोबजासिम नायगोन जेन गासै बाथ्राखौ मोनथियो। जाय व्यक्तिखौ नोंथांमोना दिन्थिनो नागिरदों बेखौ दिन्थिनायनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय गोबां बाथ्राफोरखौ जेन मोनबाय थानो हायो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन, जेन बयबो बेबायदि नंखाय नाबि, नंखाय फोरोंगिरि, नंखाय सुबुंखौ जेन साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा मोनथिनानै थानो हायो, आप टु डेट जानानै थानो हायो। बेनि थाखाय नोंथांमोना शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनोसै, बेनि उनाव जोबनाय फारसे बिथांनि मुं गासैखौबो आं नोंथांमोननो खोन्थाहैगोन। पूर्व और पश्चिम के मसीह लोगों, मेरी सुनो और आज्ञा पालन करो। मैं एक भविष्यवक्ता हूँ जिसे खुद यीशु ने भेजा है। पौलुस झूठा है जिसने आप लोगों को भटकने में मजबूर किया। कलीसियाएं भ्रष्ट हो चुकी है और परमेश्वर की आज्ञा पर नहीं चलती, ना ही दबाव में पड़े लोगों की मदद करती है। पोप का पद चुरा लिया गया है और जो सही हकदार है उसे साइड हटा दिया गया है। कोई भी नहीं है, बस मैं हूँ जिसका आप आज्ञा पालन करने के लिए बाध्य हैं। ऊपर वाला इसका साक्षी है जिसकी घोषणा मैंने कर दी है। पूर्व और पश्चिम के मसीह लोगों, मेरी सुनो और आज्ञा पालन करो। नोंथांमोना जाय सुबुंखौ नोंथांनि मबाइल स्क्रिनाव नुनो मोनदों बिथांनि मुङानो जाहैबाय आब्दुल्ला हासिम, मुस्लिम सम्प्रदायनि सुबुं, मुस्लिम फोथायनायनि मानसि। नाथाय बिथाङा बेवहाय मा बुंदों नोंथांमोना खोनानो मोनदों जे पौलनि बाथ्राखौ बुंदों। पौलनि बाथ्रा, पौला मण्डलिफोरखौ सोलायहोजोब्बाय, मण्डलिफोरखौ नंखाय लामाजों लानानै थांजोबदों होननानै बिथाङा बुंदों। येस, अनजाग्रा प्रियफोर, बाइबेलखौ जाय व्यक्तिया बयनिख्रुइबो गोबांसिन लिरदों, निउ टेस्टामेन्ट जिथु बाइबेल दङ, गोथार बाइबेल, निउ टेस्टामेन्टखौ लिरग्राया, गोबांसिन लिरग्राया बेनो। बाइबेलनि गेजेराव गोबांसिन लिरनाय जिथु लेखा दङ। नाथाय बै व्यक्तिखौनो बे आब्दुल्ला हासिमा मा बुंदों जे बे पौल, बाइबेलाव थानाय जिथु पौल दङ, बे पौला गासै मण्डलिफोरखौ नंखाय लामाजों लानानै थांबाय। आं माबोरै बुंनो हादों होननानै बिथाङा बुंदों, बे जाहैबाय आंखौ खुद जिसु ख्रिस्टआ थिनहरदों आरो जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ फोरोंनो थाखाय बुंदों। बेबायदि होननानै बिथाङा दाबि खालामदों, बुंदों। आरो आङो जिखौ फोरोंगोन, आङो जाखौ बुंगोन बेनो फाइनाल जागोन, फाइनाल बाथ्रा जागोन। बेखौनो नोंथांमोना लाजोबनांगौ, नङाब्ला नोंसोरसो मा जागोन, आन्दायलांजोबगोन। दा बेयावहाय आं जिखौ बुंगोन बेखौनो ला, मानोना आङो जिसु ख्रिस्टनिफ्राय फैदों, आङो जिसु ख्रिस्टनि अधिकार मोनदों। दा बेयावहाय आङो बुंदों जाय पौलनि बाथ्राखौ नोंथांमोना लादों, बाइबेलखौ फरायबाय थादों, बेफोर गासैबो नंखाय होननानै बिथाङा बुंबाय, आब्दुल्ला हासिमा। अनजाग्रा प्रियफोर, बे माबोरै जाथावगौ साननानै नायनोसै, बोरै जाथावगौ जों थोंजोङै बुजियाखैने अनजाग्रा प्रियफोर। जेरावहाय इसोरनि बोसोना जोंखौ ओरैहाय बुंदों, माथाइनि 22:5, गोबां मानसिफ्रा आंनि मुंखौ लानानै होनफैगोन, आंनो बे ख्रिस्ट'आ, आरो बिसोरो गोबां मानसिफोरखौ सोलायगोन। नुदोंना अनजाग्रा प्रियफोर मा बुंदों बेवहाय? जिसु ख्रिस्ट'आ खुद गावनि खुगाजों गावनि सेलाफोरनो बुंनाय बे बाथ्रा जे जोबनाय बोथोर फारसे, जोबनाय मुगा फारसे जिसु ख्रिस्ट'आ बुहुमाव लांनो फैफिननायनि, मानसिफोरखौ लांनो फैफिननायनि सिगां मा जागोन, बे जाहैबाय नंखाय जिसु ख्रिस्ट' फैगोन, नंखाय नाबि फैगोन, नंखाय फोरोंगिरिफोरबो फैगोन, जेराव दाबि खालामगोन आङो जिसु ख्रिस्ट'निफ्राय फैदों होननानै गावखौ बुंफैगोन। आरो मा बायदिसिना बाथ्राफोरखौ बुंगोन। अनजाग्रा प्रियफोर, नंगौ बिथाङा गोबां सोमोनांथाव खामानिफोरबो मावदों। येस, अनजाग्रा प्रियफोर, गोथैखौ सिन्था फोथांदों बे सुबुङा, बेरामि जानाय, थैहाबनानै थानाय मानसिफोरखौ फोथांदों, भुत हमनायफोरखौ होखारदों, गोबां रोखोमनि सोमोनांथाव
मावनाय बे बेक्तिया जायखौ आं आब्दुल्ला हासिम होननानै नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ बिथाङा गोबां सोमोनांथाव खामानिफोरखौ मावदों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर बिथांनि बुंनाय बिथांनि फिथाइफोरनि गेजेरजों जोङो सिनाय मोननो हादों जे बे नंखाय नाबि होननानै नंखाय फोरोंगिरि सासे, जेराव बाइबेलनि गेजेराव बयनिख्रुइबो गोबांसिन लिरग्रा जिथु पल, जाय पलखौ जिसु ख्रिस्ट'आ दामास्कासआव एनकाउन्टार जानायनि गेजेरजों सायख'दोंमोन, दामास्कासजों एनकाउन्टार जादोंमोन, लोगो हमदोंमोन, आरो बे पलखौ बियो नंखाय होननानै बुंदों। जाय पलनि लिरनायखौ जों फरायो, जाय पलनि बुंनायखौ जोङो लायो, जि पलआ फोरोंनानै गालांदों, येस अनजाग्रा प्रियफोर, बेखौ बियो नंखाय होननानै बुंबाय, गावसो सैथो होननानै बुंदों, जोबथा नाबि आङो होननानै, जोबथा फाइनाल होननानै। डेट मिन्स गावखौ एन्टि क्राइस्टनि फारसे लानानै थांदों। एन्टि क्राइस्टजों लोगोसे थानानै खामानि मावग्रा, जाय एन्टि क्राइस्टआ फैगोन, बै एन्टि क्राइस्टजों लोगोसे अनजाग्रा प्रियफोर बेबायदि सासे धोरोम गुरु थागोन, जायआ मानसिफोरखौ धोरोमनि, सैथो धोरोमनिफ्राय मानसिफोरखौ आन्दायहोनो थाखाय सोमोनांथाव खामानिफोरखौ मावगोन। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनै बुहुमा बेबायदि सोलिगासिनो दङ, बुहुमाव बेफोरबायदि समस्या फैगासिनो दङ। दा बेवहाय अरायबो साबधान जागोन, इसोरनि बोसोनाव देहेन होगोन, जेन मोनथियो, जेन जोङो सांग्रां जानानै थानो हायो, नङाब्ला जोंबो आन्दायलांगोन। दिनै इउटिउबाव बेफोरबायदि गोबां भिडिअफोरखौ नोंथांमोना मोनगोन, जिहेतु मेडिया, ससियेल मेडियानि जुग, डिजिटेल जुग, दा बेयावहाय जों बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोननो हायो, जेरावहाय गावखौनो जिसु ख्रिस्ट' होननानै बुंग्रा फैगोन, जेराव गावखौ सैथो नाबि होननानै बुंगोन, जेराव गावखौ इसोरनि बिसा होननानै बुंगोन, जेराव गावखौ जिसु ख्रिस्ट' होननानैबो बुंना लाग्रा बेबायदि मानसिफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन ससियेल मेडिया, बे डिजिटेल मुगायाव। येस अनजाग्रा प्रियफोर, दा बेवहाय साबधान जागोन। दिनै जोङो नुनो मोनदों बे सासे मुस्लिम सम्प्रदायनि मानसि, बिथाङा गावखौनो सासे ख्रिस्टियानफोरनि गेदेर दैदेनगिरि बेखौ दिन्थिनानै लादों, पलखौ नंखाय होननानै बुंदों, गोबां बाथ्राफोरखौ बिथाङा बुंबाय। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनदों जे बहा मा जानानै दङ, दिनै मा सोलिगासिनो दङ, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नायनायनि गेजेरजों नोंथांमोना मोन्थिदों, माबा मोनसे बावना थानाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना गोसोआव फैदों होनना फोथायदों। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।